Làm ngay rồi. Làm ngay. Taruh khay na kay. Tamu lagi tamu orang itu kan botol-botol khailainya ni nangka. Abang nanti kisah sekarang deh. हामबायदो सिने ककबरक मीडिया चैनल ना जों विशेषखाय सिने सारा त्रिपुरानि सिने जे त्रिपुरा सारकना जों दिनै प्रेस मिट बा जों दिनै जे खायसे नंनि मीडियानि बिथिंथिं खायसे जों दिनै साख्लायनो नायो जों सालकलक मारामै सिने महाराज सिने बरमनां प्रदीप किशोर बिनि नेतृत्वजों जों इंटरलकुटर संनानै होनाय जेता केन्द्रनि सिने प्रधानमंत्री है चिनी अमित शाह बरक जत मिलो चिनी महाराष्ट्र सामने जोंना 27 तारिख ने बिसोरनो कैसे इंटरलकुटर संगै जे त्रिपुरा सारक त्रिपुरा हाव तंनाय रकनि बागै कैसे बंनि पार्मानेंट सलेक्शन है के बंनि जे कन्स्टिट्यूशनल सलेक्शन बागै जे कगै इंटरलकुटर संनो तंमने ताबुक जरा जोंना तिनि आखना हनै तंनायै अबनि बागैनो जों चिनी महाराज नरक जत बयस रक मानबाय खेना जे महाराज अबन बागै बिने आमरण अनसन तंनानै बागै जों जागा बरमुरा फायै जागा नायलाय फैयो हाके थियासक जरा ब जागा बिने जे सिने जे इंटरलकुटर चंजे सा पर्यंत ब अम हाके सायावै अ जागा आंदोलन खायन बागै जों सेङो अबन बागै जों प्लेस दङ चिने कन्टिन्यू दिनै जों प्लेस नायफिका खोनान चिन आरो जों कैसा मन्च रक तांजानाय हाके अ मन्चनि बिसोर जों बाहाय खालायनाय अबन बागैनो जों जागा रक नायफिया अबनि बागै जों ताबुक प्रेस बिसिंथै बाहा जे गोबां मीडिया रक बिसिंथै जों तुकताके खानाय दङ इंटरलकुटर संजाका हाके आनन्द मिश्रानो अब हायरक मासिने क खानाय दङ माने फेबा जों अबन बिसिंथै साना नायो संजाकैनो जुदि तंग हांकाय जों ऑफिशियल डिक्लेयर याsak पर्यंत अम हायचिन आंदोलन दंनाय ऑफिशियल डिक्लेयर ने बागै जों जोंरो आंदोलन खालायते चिन ऑफिशियल डिक्लेयर नि तंग एदबा सराय इंसा पदा जों माके चिन आंदोलन जारि तंना बागैना बिना जागा जों ओ जे आंदोलन खायन थायनायनि फयो चिन महाराष्ट्र जों जागा जे आमरण अनसन बागा हाके चिन बनि जे हांगार स्टेट तंना थांगा बाहायगि तंना अब सेफ खायन बागै जों टोटली जों मन चरक तंनाय आबो बागै जों ताव जागा बदिनि सिमे आरो हांगार स्ट्राइक आसुनाय खोनापानो खायमानो बा सनिपन खायमानो जों नायसिङै दङ जे थाइसिं खबर मामाखाय बुबाग्रानो जे आसामनि चिफ मिनिस्टार जे कल खाय सामानि इंसिनाय हिनै टेक टु डे सिंसिङाव बिदिन बिसिङाव किन्तु सोंनायाव रिटेन खायसे जे डिक्लेरेशन बुंनि जे इंटरलकुटर तंमानि खायसे पेपारले तंमोनब्ला पेपारले जों फैला नायले अमपरे जों अनुसन खायनि दे खाया अम डिसिजन हानाय जों तबो ताबुक जरा जों स्टेज अफ थांनाबो पुरा जागार नायफिके खोनांसिनि स्टेज थांजांनाय बुबाग्रा खोना सकपायनाय बुबाग्रा खाय प्रेस मिट खायनाय दिपर तफना जों सिनि जों तयार तंनाय रेडी तंनाय एनी टाइम जाते जों अनुसन आसुंमानन बागै जों प्लेस तंनाय पुरा रेडी तंनाय जाक बुबाग्रा ब मानजाक फायनाय जुदि इंटरलकुटर अ जे चंजाक सालनि बिसिङाव इंयाखाय बा कुनु डिक्लेयर ताव तो बरक रोनाय तो हिनसाका किन्तु ऑफिशियल स्टेटमेंट बा ऑफिशियल कागज बंनि लीडर रंनि बा जे सेंट्रल मिनिस्टर रंनि जों नांगो हायसक जों रेडी तंनाय जाते जों एनी टाइम आसुंमानो बागै आन्दोलननि बिथिङाव थांफायलाय सखायनाय मा खुंबावनो बागै कासजाकनाय आबा हायरक जों ताबो कासुनाय रखनि कुनु डिसिजन नायख बुबाग्राखौनो सकपायनाय बुबाग्रा सकपायनो जों डिसिजनानै तब बिनि आसुक थायनि बागै स्टेज रक जों रेडी खाय तंखाताबो जुदि इंटरलकुटर इंयाखाय रिटेन मायाखाय जों आसुकनाय बुबाग्रान डिसिजन नाफायनो खोना सकपाय तब ताबुक जों स्टेज रक जत जागा रक थिखाय तंखाय दिननि बागै अम बुबाग्रा तो डिक्लेरेशन जाक इंयाखाय इंडिफिनिट टाइम नि बागै ब चायावै पूरा अनटिल दैट माने खायथाने बिनो सरि हांगार स्ट्राइक अमन जों जतन लगिरनाय बना सारा तिरपानि जत तिरपास दफानो लगिरनाय ताबो गोबां कल सपाय दङ बुरुन सिमे आसुंनाय हिनि जतन सोंलाय दङ जतन रेडिं लायजाक गुगल लायजाक जतन हांगार स्ट्राइक हायना बागै रूट ब्लॉक खायना बागै हाताय फतर तबो ताबु जों क्लियरेंस मायाखौ रूट ब्लॉक खायना जा खाया किन्तु खायनाय जुदि रिटेन मायाखै
tabuk nai tongnai lukurok no tabuk ko borok srai srai ungsuk ya pan ungi tongnai mano जों ki tabuk asal ni जों फायनाय ना फाया amrok nolen norok tam sanai जोंनो प्रेस मिनि बिसिङाव साग्लायनाय बुब्रु फायजांनाय फायजे गैया खोना प्लास खोना बुबाग्रा कासे बिबरो प्रेस मिट फायनाय अब बिसिङावबो सिजागनाय nang state klien tangtani mo joto tongka sung tongai lukurok no bo hai kobrok kana no लाइदि जों दाबुक जराति प्रमोट जेफोर जों पार्टी चेम्पियन सुनि जों थान्दा काय कुनु जागा गुलमाल खाया बय सिनि कन्सिल राइट न नायो जों सिनि राइट मांखाय जों उनकिना थान्दा काय कुबनो डिस्टर्ब खाया बय सिन सिंगरा आसुगनाय आइना सिनि मोटिव जों केबनो डिस्टर्ब खाया तबो दाबुकले अ लास्ट टाइमले जों काहिसे कटर कायसा बुबाग्रानि बिसिंति ब जेहेतु मिया जे नो वॉइस मेसेज खनामानि hunger strike until death mani khana khana thara bo chai wui thiasak chai wui tongnai hunger bo judi o kogni mote ingya khai je interlocutor chongjai khai karon ki interlocutor chongjom bising bi sini demand bo mana hine asai karon ki after process ing sinai sini constitutional je rights je man thai sokai ro o interlocutor chongbai khai o eke misra je chongjangnai bin bising ti sini je constitutional right ro kok chengjak nai khai